हेलो गाइस, आं नोंथांमोननि सिगाङाव दैमालु बसुमतारी। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअखौ आपल'ड खालामदों। भिडिअआ जाहैबाय आंनि मेथाइ रोजाबनाय। मेथाइआ जाहैबाय फैगोन फैगोन। महादेव सारा रोजाबदों बे मेथाइखौ। ओमफ्राय आंना रोजाबनाय माबायदि जादों, मोजां जादोंना जायासै नोंथांमोना नायदो। नायनानै भिडिअआव लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो मोजां जादोंना जायासै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। Thank you. गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो बेल आइकनखौ दाबाय। बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोना नायबाय थानो हागोन आरो आं कमेडि भिडिअ आपल'ड खालामगोन। कमेडि भिडिअ नायनो मोजां मोनोब्ला नोंथांमोना नायबाय थानो हागोन आंनि चेनेलाव। दिनैनि थाखाय बेखिनियावनो, गासिनिसिमबो बाय। आरो लोगो मोनलायफिनगोन गोदान भिडिअआव। गोजोन्थों।